दानि दिनावलाय सोरखौ मोनबावनांगौलै जों लोगोफोर उन्दैनिफ्राय गोदोरालासे बकिंआनो बकिं गोजा गोदो फरायजेननायाव रावखौबो नोंखौ मेजेरदों होनना बुंना लानो रोङासै जाबावदो दानिया सोरखौ मोनबावनांगौ जाखो दे जों दा जायफोरा सिंगेल जानानै दङ ना लोगोफोर दानि जोंनाव उन्दैफोराबो थाखानायसो बकिं गोजा आरो गोदोरफोरखौथ' बुंनांलायानो बिसोराथ' अलरेडि रेडिमेड माने एकदम खाननैसोबा हाबायानो जासिगोन होननाय बायदि बेनिखायनो मोनलिया लोगोफोर जों मोनलिया गोदोना स्कुल फरायजेननायाव लानो रोङासै नालाय जाम्बा बायदि गल'ल' नाहरबाय थानायफोरा नङाना बेनिखायनो बै समावनो जों लानांगौमोन लोगोफोर बुंनानै दा मोनलिया मोननाय नङा दा लोगोफोर लोगोफोर आरो मोनसे खोथा गोसो गोलैदों आङो थिग बेबायदि माने बकिं होननायखाय उन्दै सासे सिख्ला माने गोदोरफ्राथ' गासियाबो थाखाजोबखायो नालाय आं बिनिखाय सानखादोंमोन माने उन्दैनिफ्रायनो जिप सासेसो बनायना लाखानोसैलै नङाबा मोननाय नंलिया होननानै दाख्लै थांबाय बनायनो बिबो माने दंखायोलै आंहासो होनबाय लासि सिंसो मोनबायलै आङो मा जाबावनांगौलै आङो बिनिखाय सानबायमोन मा आरो खेबसेबाव एलपि स्कुलनिफ्राय हायालासे फरायफिननो होमबासो सासेसो मोनसिगोन नामा बै उन्दैफोरखौ गोदोरफोरखौथ' मोनखालिया होमबा सासेबो सिथाबाबालाय जोंदो बिदिखौनो बुंनांसिगोन